बेरे फुंजानि बिमा बुरनालाय आरो माथो खामानि थाबावनो सारायाव थाव गुदि फुदुंनानै लाबाय ओरै गाइखेर गोदौगासिनो दङ दारमानि सनाफोरनै माइब्रा एसे सोमनानै दोनदों आरोना बेखौनो एसे एवसाबनोसैलै आङो अबेयाव होनो खोमायाव होखाबायथ' आरो अबे खोमा गुदुं सिङाव सोबावनांगौ आंलाय जाबाय जाबावाखैसोनो बिदि नंबावासोनो सेस तो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव फंबाय महर लानो सोनाफोर दा मुगाय ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो है नो दसेनो गावनो खोमायाव थुनो थिनो दसेनो माबायाव थुनो थिनो आंनाव गैलाबालाय आं माखौ हरबावनो थ' बे फुंनिफ्रायनो जोंनि नारानाथा गन्दगल बिदिनो थाङो दिना आंना नायलांबाय थादो बिदिब्ला आं बेजोंनो लोगोसे नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो माइब्रायाबो ओरै चालु जागासिनो दङ एसे खोबहाब एवगोरदों ओमफ्राय एबार दै सारस्रिनानै एवनोसैलाय र' फुराना माइब्रासो ओइ बोसोरनि आइनि आरोना गोदानबो दङ एसे आयै नायबायना ओमफ्राय माथोबाव नायबाय सना नायबाय नोंखौलाय बेसेबां नायबावनो नोंखौबो नायनांगौ साफा खालामखांबाय आङो खालामनायालाय आंना दान्दिसेल' थायो दानो जाब्रा जाफिनगोन नोंबो चालु दे मैयानि बाकास क्लास लानाय ना हमार्क हरदों बुरजा बानायदो बाबा दे मोनथ'वाखै साया नोंखौलाय मा नायबाय थानो आंलाय ओइ नालाय ओरै ए आयो रागा जोंबा आंखौ देखायनाङा होनलायो आरो हा आयो आयु माने लाखांलाय गाजरखौ दोनदो मा दोनदो दोनथ'दो बेसरा ट्रेन गाबनायखौ खोनाफैयोना ट्रेन गाबबानो बिलाइ बाबा फैबाय बिलाइ ओमफ्राय मालाबा बाबा नङा होनबाथाय हेबनो लुगैदोंबाथाय हेबलांबायबो आरोना बाबासो होननानै हेबलांबाय ओमफ्राय एखमबा ए नङा बाबा नङा हारसासो होनसै बिदिनो सोलिबाय थायो आरोना सनाफोर नानि नङा सना हामा फै येस बाबा फैबाय नो हनै उहा नोंनि बाबायालाय फैदो गाबोन फैगोन मा फै सना फै बेरे फुंजानि बिमाखौसो इमसनेल खालामगुलायो आरोना रावबो रायखांलायनाङा मालाय गावनो हारसिंनो मोथो रायखांलाबाय थाखायो सम बिराद रायखाङो सम गोबाव बावथ'यो आरोना बियो फुंनि जाखां लोंखां बोस्रांखां सिदा बाजाराव हाजिरा आरोना सनाफोरनै एसे आदार लाबाय मैगं थेलायाव थाखि थुखि मोननायखाय बेखौ लाबाय बेनिफ्राय लांफैनायाथ' हनै बैखौसो आरोना बिमा फिसालाखौ लाबोफायाखै रबिबार बाराय आरोना मानसिफ्राथ' भिरानो दा एसे खालि नुदों खिन्थु बिराद भिरमोन एसे सिगाङावहाय नों बिदि जिरायनोसै आरो ना ने ओइ नों बिदि जिरायनोसै जिराया सिखारदो ये दे छक्का होननाय बायदि युवाया आरोना लानानै फैलायबाय आरोना थारमाने मैया मोनानिफ्रायनो कनफिउस आरोना नै बैया मोलाव फौजि बिथां बायनानै गालांना सबायानो दाबो दं आरोना आंना बेखौ दिनैसो आङो मैया बिराद गोसोखांदों माने ओमफ्राय माजों जानो माजों मानो सानबाय अमाखौबो जाथ'ला सानबाय दाउ बयलारखौबो नांथ'ला सानबाय दाउ दिसिखौबो र' जाथ'ला सानबाय ओमफ्राय थाङै थुङै बेजों जानो होननानै नैबे नाखौनो लानानै फैबाय आरोना आङो ना रौखौनो गोथाव संनानै जानोसैलाय आरो माथो अनलि नाजों नैबेजोंल' लायनो टारगेटमोन आरोना दुन्दिया बानलु खिन्थु नैबेखौ थेलायाव फाननाय नुनायखाय आङो लादेरनानै फैबाय आरोना थाइबानिनो फान्थाव थाइनै मोनदों रंजा आरो मा ओमफ्राय नैबेयो 15 थाखा ओंखायनो थाइबानि फान्थाव हरदों मायालाय थाइनै हरबाय बेस्रा बेखिनियानो आंनि दिनैनि शपिं स्पिडआव आखाइ सालायनानैबाबो आं बेखिनिल' आवगायनो हाबाय एकदम सबायल' रुनो हाबाय नाल' सुनानै लानो हाबाय टमेट' हानो हाबाय बेखिनिखौ रेडि खालामनो हाबाय नैबे सासे सुबुंखौ दोननानै फैग्रोनांसिगौ दे दैया सोदोथ' जों बिनानावजों दुगैया लोबा लेथ्रा मासिनोलि गाल' एसे सखा दुगैखांबाय मालाय दे माबा दे थुथ' टाइम जाबाय दोननानै फैनानैसो आदारखौ लागावफैनोसै आङो नानि सेन्देल गानदो मा एकदम होखांबाबो जाया लुकुर लाकार कुकुर पाकार गोजा जिबनफ्रानो आरोना दोननानै फैलायबाय ककर मकर आरोना खर' सास्रो मोनलायलायबाय आङो रेस्ट गैया बेस गैया फुंनिफ्रायनो दे ओंखारदो मा सना मोनफैबाय माने थ'
माबा रुबारबाबो रेहाय गैया होननायसो जानोसै बिमा जिबन सिदा डाइरेक्ट ना एवनायखौसो सुरु खालामग्रोबाय आङो मतलब ना एवगोनसै आरो ना लगायना लाखाबाय ना रौ सनाफोर ना रौ बेरै जाबाय थाथोंसै बेखौ बेलथाय होलां ओमफ्राय नै सनाफोर दा बुंसै आरो ना मा देखो मा माखो थौसि आखायानो थब स्र' नै ओरैबादि जारलाखा नायदो नै आखल गैयिनि बाथोन देनानै जानानै जबाय होनलायनायसो आरो ना खिन्थु बिदि नङा सनाफोर फिसालाहाय दाख्लै माबा सुम्बुगाव माबा सिथाबनायखौ देनो देखांनानैनो थौसि आखाया थबस्र' आं नुवाखै आरो ना ओमफ्राय आंहाबो देनाय जायासै एसे गोबाव जाबाय थौसि आखाया बहा थांखो नायनाय जाला आरो दं साननानै थाबाय मालाय बिदि आथा सिथाबलायनानै खनायाव दोननानै दङ आथा फेबिकल फाग्ला थौसि आखाया फेबिकल आथा सिथाबबा जायो नामा न' सिथनायावसो मोनबाय आङो खनायाव आइया होननानै हे बावदों आं जाफ्लाबाय गावहा रायजानो गिनानै दा जनाय बुस्थुखौलाय मा बुंबावनो आरो नै बिमाया नै ओमफ्राय बिदि देनांगौ दा नै थैदो एक्सट्रा थौसि आखायबा मोनोना मोना बावलायलांबायसो आङो दखानाव सोंहैलाबायनांसिगोन नै आखाइ नांलायनाय आरोना ओमफ्राय बिमाया दा उसुबिदानो नर्माल ओंख्रि संनायावथ' आङो माबा खुरैयावसो सामब्राम गुफुरखौ देनानै होबाय थादों आरो ना बे थौसियावनो दिनैसो देफिनबाय आं नै बेजों आरो ना थैखागोनहाय रागाजों देनानै थौसि आखायानो जबाय होनलायलायनाय देला लानोसै आं नै बेयावबो खुनुरुखुम आरो फिसाजो थिनस'बायबा आंनि थाखाय एसे फैसा गलांनाय टाइमसो जासिगोन नामा थाइनै सुरादावनो टिभियाबो गाज्रि जाबाय लामा थांलायबाय आरो थौसि आखाइ एक्सट्रा मोनाबा थौसिबो बायदो थौसि आखाइबो बायदो बेयावबो फैसाया गलांदो थैदो दानाबा सनाफोर बुंस'नो हाला आरोना गोगोमनो थाबिससो गाननांसिगोन बायदि मोनबाय आङो ओइ थोन गोदोनायाव बैयो थाला साबि बायदि थाबिस थाया होमबा थोन ओरै जाबा ओरै खोथां जालायनाया बिदिखौसो एसे गाननांसिगोन बायदि मोनबाय आङो फैसाफोर आखाइयाव हमथानो हानायनि आरोना बिदि गलांलाबाय थायोनि सनाफोर सोरबाफोर मिथिगौबा एसेयावनो ना एवनाय हाबाफारिया जोब्बाय ओमफ्राय ओरै सबायखौ खारै एसे होनानै एसे जानथ'दों बारा गोदौ होलायला नैबेहायनो हरखासिगोन नालाय थौसि आखाइ खान्दायाव देनायखौबो एसे गारलाना हरनोसै मोदोमनायनि थाखाय आरोना मोजां रुइथारबाय नै सबायाबो नै बरिया रुबु मोदोमलायखाबायहाय नानि थाव ओमफ्राय सामब्राम गुफुर मोदोमनाय हरबाय थावआव एसे गोदौथोंसै बायदि नाखौ गारलाना हरसै नायाबो फिसालाना फ्रायसो एवनांगोनलाय एसे दोनबावगोनसै आङो एवथ्रमनायखौनो आरोना हरजोबा जाबाय दैया गोमोबोराय नुलायनाय आरोना नाखौबो हरखाबाय आङो गारलानानै ओमफ्राय ओरैहाय नै ओइखौबो एवनानै लाखानोसै आरोना जारौ मारौ चाटनि एसे गोबाव गोदौबाय नालाय सिन्था गैया लकेल दुन्दिया मोदोमफ्रुखौबो गारना हरखाबाय मतलब मोनबायानो होनजासै आरोना एकदम जानो लुगैनाय बायदि संथारबाय आङो नानि गोलैगोन सना दल'खौनो थाया बे एम्फौ फिसाया दाउ बा अमा जाबाथ' आसिबार जाबाबो सिखानाय नंलामोन अके फाइनाल डन जाबाय बियो जाबाय बेबो दै होलायाखै आरोना गावनि दैखौनो एवथाबथारनाय दुन्दिया नै बिमाया होदों आरो होदों दुन्दिया दा फिसालाया आरो ओरैबायदि भेजाल देखायगोन दा बुंसै गोथाव बेबो आरोना खिन्थु गोखैसोना गोदैसोथाय हमनो हाला आरो साखियाखै नालाय जाबाय संख्रि नांबानो जाबाय होननायसो फाइनाल संनाय फुदुंनाय ओंखाम गाइखेर आरोना बिनिफ्राय संनाय हाबाफारि रेस्ट'सै गेसआ थाइबानि फान्थाव थाइनै मोनबोनायखौ जि एवजानो लुगैदोंमोन ओमफ्राय जाला नै समायानो गैला आरोना ओइ सना आब'आ पिकनिक जाहैदों मोनबायबो लाबायबो नै सनाफोर बेनो फिसाजोनो गाइखेर ओंखाम लागायनोसै बेनो ओंख्रि गोथां गोब्राम अरखाना जानो हाला नालाय जाबालाय फुलकफि दं टमेट' दंबावो फान्थाव दङ फुटे फुटे संनानै फुटे जाबाय ओमफ्राय बेखौ देखायनो नोंथांमोनजों टाइमबो गैला आरो
सासे सुबुंनि थाखाय आं मोजाङैबो देखायनो हाखाया नङा होमबा जुनारफोर खिन्थु ओंख्रिया बिराद मिलौलायदोंमोन आरोना फुरा फुरि खुरै जां जादों आङो ओरैबादि स्पिडआव थुसा जानानै जुनारफोर सबाय ओंख्रिया गोजौ गाहाय उल्थां फाल्थां उदै सिङाव खंख्लं खंख्लां होनलायनाय फिसालाखौ लानानै फैबाय आरोना आङो हे भगबान नों दादाखौ लायबाय आयु आदाखौ लायबाय मा आदाखौ लायबाय मा जानो जुनारफोर जै सिखारदों सिखारनायनिफ्राय दसे सम जिरायनाय होननाय गैया फुङाव एसे साहा लोंनायाव दसे जिरायनाय ओमफ्राय नै दानि ओंखाम जानायाव दसे जिरायनाय एकदम रेस्ट गैया मोनथिया आंसो टाइमखौ मेनेज खालामनो रोङा ना आंनि थाखाय टाइमा सर्ट ना आंनानो गालाय गुजायाव अयथासार आं बुजिनानै मोनला आरोना दोखो मेंग्लिजोब्बाय नैबेलाय नैबे आंनि गोदै गोबाब गोखै फिथाइयानोथन अयथासार खालामग्राया दासो बेलासियावसो दुगैनोसै आरोना आङो दुगैनोनो समायानो मिलायाखिसै अफिसाव खामानि मावनाय डिउटि होग्राफ्राबो रबिबाराव रेस्ट मोनबावगोन बाट जों बायदि बिमा बुरै रेस्ट गैयाना आरो जायफोरा आं बायदि बिदिनो सोलिलां जुनारफोर जेबो नङा देहानि मेंनायफ्रालाय आरो माथोबावना ओमफ्राय खालि गोदाव सोराव गाज्रि लामायाव लागोन दा सुलां आरोना फिसाया दाबसेयाव थायो होननानैहाय नर्माल जिबन बिदिनो सोलिलांनांगौ आरोना थ' जुनारफोर दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो आइया मा सेलाय बेलाय सानैजों हानाय मानि आरो नै फिसालानो ना फुदुंनानै ओंखाम खुरनानै होबावनोसै बिदिनोसै आंनि जिबनालाय बिदिनो सोलिबाय थायो नो टेनसन आरोना बिदिनो आजादि मोजांजों रंजाबावोसोना जुनारफोर थ' दोनथ'नोसै सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन लाइक कमेन्ट शेयार खालामलां थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच